हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय स' दिनै आं नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आसा खालामो नोंथांमोना नायलांगोन जोबजासिम स' आं माने दासान्दि भिडिअखौहाय माने डेलि ब्लग लाबोनो हाथ'वाखै आरोना लोगोफोर मानो होनबा एसे प्रब्लेम जागासिनो दं नालाय दे होमबा लोगोफोर नायलांबाय थादो आंनि भिडिअखौहाय नै लोगोफोर माने आङो बेखिनि दखरसेखौहाय दाख्लै फोसाबदोंमोन नालाय जिदिनखालि लामा फोसाबदों ओइदिनखालि बेलासियाव आं बेखौबो फोसाबदों खिन्थु देखायनाय जायासै बेखौ जावग्लिनानै बेयावहाय मैगं फोसिगोन आरोना आङो जायगायानो गैथारा आरो स्नियावनो ओरैनो दुन्दिया मुला लाइफोर फोनोसै स' होमबा आं जावग्लिना लाग्रोसै लोगोफोर बिनि उनाव दाहाय लोगो मोनफिनगोन र' बिबारानो मोजां बारासै नै बेफोरो सिरि लांजोब्बाय रानजोब्बाय लोगोफोर बेखिनिखौ जावनो हाबाय आरो दंबावो दाबो नैथिंजायखौ जावबावनांगौ बेखिनिखौ जावगोरनो हाबाय आरो जावबावगोन र' एसे जावगोरनो हाबाय लोगोफोर आरो दंबावो माने जावफेराबो ना ओमफ्राय आखाइसो साबाय आंना स' दे होमबा लोगोफोर नायलांबाय थादो A few moments later. लोगोफोर नै फाइनालि आङो जावग्लिखांजोब्बाय आरोना एसे जावबाय बेसिनो बेयावनो मैगं फोसाबसिगोन ओरैनो जागासे एफा एफा जानो थाखाय रावबो गैखाया नालाय लोगोफोर जोंहाथ' माने न'आव रावबो गैखाया नालाय लोगोफोर सानैल' ओमफ्राय नानि उन्दैल' दं नालाय जेनेबा माने सानैनि बोथिसे बोथिसे जागासे इयावनो फोनानैहाय जानोसै आरोना लोगोफोर माने आङो मैगंखौहाय दिनै फोथ'वा आरोना लोगोफोर लायनांगौसो नालाय लायनाय गैया मैया थांनाय जायासै आं बाजारावहाय ओमफ्राय नायनोसै दाहायफोर जुदि लाबोनाय जायोबा गाबोनफोर फोनोसै मा जायो लोगोफोर नै आं सामब्रामखौ बिदि लाइन लाइन गायनानै लानोसै आरो ओमफ्राय नैबे सामब्राम गुफुरखौबो गायगोन आरो नै बेखौबो गायना लागोन बेखौ गायग्रोनोसै सामब्राम गोजाखौ आरो मोननैसो लाबोनानै होफैबावगोन आरो आं एफा बुरजा नाङा आं जाख'नो हायाना हारसिं मानसि गाज्रि जागोन ना उनावहाय बेखिनिखौ गायग्रोसै ओमफ्राय उनावहाय लाबोबावनानै गायगोन आङो बेराव मैगं फोनोसै माला लायनो मोनगोन मैगं बेगरखौबो माने लायनायानो जायाखै आरो दे होमबा लोगोफोर आं गायना लाग्रोसै बेफोरखौ लोगोफोर माने न'नि जोगोनार बिजौ आरोना बेखौ आं भाजा एवजानोसै सायनानै बारा जाया आं हारसिंल' जायो नालाय भाजा एवजानोसै आरो मा जाहैखोथाय दिनै दाबो फैया नायनानै मा जाहैगोनथाय मानसिया सोंहरसाय सनालि लाइनावबो थांदों आलासि जाहैदों नामा नायना सोंहरसायखौ नुनानै नों सोंहरदो दा सोंहरसाय नोङो लाइनखौ बबेयाव थांदों होननानै सनालि सोंहर होनदां लाइना बबेयाव थांदों नै रिक्सासो फैबाय आंनि सामब्राम गायनायाव मानो गाग्लिहैजोबा नोङो मा लायनाय नोङो फालथु रुसु जाखासिगोन बियो आंजों रिक्सखौ नङा आंनि सामब्राम गायनायाव गाग्लिहैदोंना बियो गाज्रिया
जादोंथाय नायनानै गैया बेबो मा जादों लाइन गैया ओमफ्राय फ्रिज गाबदोंना गाबाखै नायबावबाय हाजोबा नोंनि दै जागोन आरो बथलाव गैला दै बथलाव दै गैला नामा गुसु जाबायना बेबायदि गुदुङै थाबाय थानांगौ गुदुं गुसुखासो ना लोंजायो लाइन फैदोंना फैयाखै फ्रिजआवल' थांखायो फ्रिजआ गाबो जे मा बार बारबाय नालाय हावा मोनखागोन ना थगायनोनो हाला लाइन गैया होननानै मिथिखायो फ्रिजखौ अन खालामना दोनबाय थायोना आं मैगं आरि दोनो नालाय बे फ्रिजआथ' गाबोना लाइन थाबा बेखौनो खोनासंहैबाय आरो दंमोन ना गैमारा थगायदों जानो खोमा दैजोंसो गेलेदों नामा नोंलाय हासुइदों दैजों दा गेलेखा लोमजागोनबो आं नोंखौ दैजों गेलेदों सानदोंना दैजों दा गेलेखा लोमजागोन नोंहासो लोमजाबा गाबबाय था मामि होननानै मुलिबो गैखाया लोमजाबाथ' एसेल' दंखायो माया जोब्बा गैला जोब्बाय लोमजाबा बायगोन आरो दे होमबा लोगोफोर सायग्रोनोसै आं सायनानै लागासि जल्दि जल्दिनो 1 hour later. मा जादों मा जादों दा बेहा माबा बोरखेबाय थायो बेहा मा हा मिन्थिया बेबा मा जादों सोना मा जादों मा आलु एकसो मा जादों नोंलाय मा जादों मा जादोंथाय जोंना रेक्सा नै माबा दावराव जागासिनो दङ गेलेदो बे केरामजोंनो जा गेलेदो केरामजों सनालिनि केरामजों नै गेलेहोआनो सनालिया बुनो नागिरदों दिदिया बुनाङा मानो बुनांगौ रेक्सखौलाय गेलेनांगौना गेलेनो लुगैदों कार्टुन नायदो नों कार्टुन नाया रेक्स कार्टुन नाया लौथि लाना फैबाय उनाव दिदिया लौथि बुजासिगोनसो नोङो जायब्रें जाजोब्बाय बायहेरायाव खारलांलायबाय हनै मालाय मा नांगौ मा जादों मिन्थिया अबाय थांनो लेंदों ना माथाय आदै थाम्फै सौदों माथो आंखौलाय नै मा जादों गेलेदो बेयावनो दिदिजों गेलेदो दे आबौ रेक्सु आबौ 2000 years later. नै मेगि जानोसै जा मेगि नै जोंना रेक्सा मालाय मेगि जादों ना मेगि रुनाय जादों मालाय रेक्सा
Rex मिगिया गोथाव गोथाव नङा जाला आयो ना जादो गजब बेइज्जती है बांद्राय डिस्टार्ब खालामबा जाला बावा सोलसो गरम जाखावखायो खर' गेदेरा जाजोब्बाय स्लिम खथम माथो बिदिसो जाजोब्बाय गैला मालाय जानानै ओइयावसो थांबावबाय